थाखा फैसाया खमायलांबाय लासै लासैनो गोबां हा फाननांबाय होननाय खोनादों फैगौ माने इलेक्शन सिमाव हयथ' बिथांनि हायाबो थोयजोबनाय नंला ओंखायनो बेनि हाया जेब्ला जोबगोन फानै फानै होमब्ला जोङो रां गैयाबाबो बिथांजों जुजिनानै जोङो गोबां सिटखौनो देरहानो हागोन आरो जोङो इउपिपिएल बिजेपिआ फिन खनसेबाव जोङो सरकार दानो हागोन। फार्स्टआवनो जोङो आइजोफोरनि जे जौगानाय आइजोफोरनि गोहो बांहोनाय बा आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनफ्रोमबो समस्थियावहाय जोङो जौसे आइजोफोर जायफोर खुनु पार्टियावनो गैया खुनु दलावनो गैया बिथांमोनखौ लिंनानै जोंनि सरकारनि मा हाबाफारि जों लाखो जोंनि हान्जानि इउपिपिएल हान्जानि निति आदर्शआ मा बा दिनैसिम जों मा मावनो हाखो बेफोरनि सोमोन्दै जों बिथांमोनखौ फोरमायदों बिथांमोननि गेजेराव सांग्रांथि लाबोदों। दिनै बेबायदिनो सालाकाथि ओनसोलनि गेजेराव जों 100ल' आइजोफोर लेंहरदोंमोन नोंथांमोना नुदों दा 100नि गोबां बांसिन आइजो बेयाव नुजाथिफैदों बियो जोंनि थाखाय जोबोद इनकारेजिं। जोंनि लकेल दैदेनगिरिफ्रा बुंदों जे बेनि गेजेरजों जोंनि नैबे समस्थिनि जे MCLA बिथां देरहासार बसुमतारी बिथाङा जिर' जासिगोन होननानै बयबो बुंसोलायदों। राजखान्थि बिथिङावहाय आइजोफोरनि रेसपन्सिबिलिटिया माबायदि आरो जोङो सानो जे आइजोफ्रा गोबां बाहाय माने बाहागो दङ। आइजोफ्रा जुदि राजनिथियाव फैयाबा बिथाङा मोना समाजनि 50 जौखोन्दोआ जुदि थालाङोबा होमबा समाजनि 50% सुबुङानो थालांनाय बायदि जागोन। बियो आन्डार डेभेलपमेन्ट मोनसे प्रसेस जागोन। जों डेभेलपमेन्टनि प्रसेसआव थांनांगोन। बेनि थाखायनो जोङो BCDC लेभेलाव TCLCC लेभेलाव 33% आइजोफोरनि थाखाय जों रिजार्भेसन खालामनानै होदों आरो जों सान्दों फैगौ समफोराव जों सावरायगासिनो दं हान्जानि गेजेराव जोङो टिकेट होलायनि बेलायाव जोंनि हान्जानिफ्राय खमसे खमबाबो जोङो 33% टिकेट होनो हायो नामा बेनि थाखाय जोङो सावरायगासिनो दं हान्जानि गेजेराव। इउपिपिएल दलआ बिटिसिआव 20-25 बोसोरसिम सरकार खुंगोन होननानै सानो नामा? बेयावथ' खुनु डाउट गैया नोंथांमोना जेरैबायदि नुदों दा जोङो थांनाय बिटिसि इलेक्सनाव एसे खम सिट मोन्दोंमोन रायजो राजाफ्रा बुजियाखैमोन आरो जोंनि गेजेराव जों माने हाग्रामाहा गोबां रां रुफा दङमोन बे समाव जोंनावथ' फैसा गैया थाखा गैया गेलेदों जोङो थाइसेबो फैसा गैयाबालायनोबाबो जों 12 जन MCLA देरहादों। बिथाङा खिन्थु हाजार कौटि लानानैबो 17 जनल' देरहादों खिन्थु जों 12 जन देरहानानैबाबो बिथांखौ गायथेंनानै जों सरकार दानो हादों BJPजोंहाय लोगो लानानै। गतिके फैगोन समाव जिहेतु हाग्रामानि थाखा फैसाया खमायलांबाय लासै लासैनो गोबां हा फाननांबाय होननाय खोनादों फैगौ माने इलेक्शन सिमाव हयथ' बिथांनि हायाबो थोयजोबनाय नंला ओंखायनो बेनि हाया जेब्ला जोबगोन फानै होमब्ला जोङो रां गैयाबाबो बिथांजों जुजिनानै जोङो गोबां सिटखौनो देरहानो हागोन आरो जोङो इउपिपिएल बिजेपिआ फिन खनसेबाव जोङो सरकार दानो हागोन।